हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आङो गुवाहाटियाव फैदोंमोन। गुवाहाटियाव फैनायाव दा नै डक्टर भुपेन हाजरिकानि माबायाव फैदों। हाबफै नायदो माबायदि जायगाखौ नायनो साफाथार बिराद मोजां। नोंथांमोना देखायलांगोन मा खालामो माबायदि नायलांबाय थाबानो जाबाय। सिङाव थांजोबो ओरैनो बिराद मोजां जायगा आरो दंबावो नैजा देखायलांगोन आं फारसेनिफ्राय मोजाङै नायनोसै गाखोलांनो सायाव सिरिया नै सिरि साजाफैनांगौ गाखोबाय आङो देखायगोन नोंथांमोना। अखा बादामोन नालाय साथाबो लाना फैखादों नै नायनि माबायदि फैफेराखैमोन आङो फैबाबो खिन्थु दिनै हाबफैबाय आं माबायदि नायनो होननानै। बिराद मोजां साफा नायफाय नोंथांमोनाबो जायगाया बिराद मोजां। साथा लानानै फैखादों अखा हानो बेग्रा बायदिनो नोंथांमोना देखायगोन जायगाया बिराद साफा नै बिराद मोजां। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बावनानै साबस्क्राइब खालामना हो। दै गोलैदो बिजा दैया मारै गोलैयो सिङाव हाबलाङो दैया। आं गाखोबाय सायाव ओजा साइडजों गिदिंजोबनोसै माबायदि मोजांथार जायगायानो। बिथांमोनहाबो माबा केमेरा खेबगोन नागिरदों खोमा माने सारि साइडआव गिदिंजोबदों आङो। मोजांथार गोजौ माबा जालुकबारि सेरावनो दङ बियो। नोंथांमोनाबो फैनाबो नायफाय बिदि आरो गेट दङ दरजा दंलायनि आं गोजौ सायाव दङ नालाय बिराद मोजां स्रि स्रि बार नांलायो। ओइजा गारि खारो बिराद मोजां बिजा माथो आंबो सानबाय फैबाय नालाय खेबसे हाबनानैनो नायनोसै माबायदि भुपेन हाजरिकानि माबायाव। हारसिंनो फैबाय अखाबो हादोंमोन साथाबो लानानै फैबाय। एक्सुवेलि आंनि मिसना मोनसे माबानिफ्राय गुजरात माबानिफ्राय मध्य प्रदेशनिफ्राय पितामबरनिफ्राय मोनसे मेसिननि पार्टस बायदोंमोन बेखौ अर्डार होदोंमोन। आं बेखौ गुवाहाटियाव माने बेखौ डिलिभार जाफैदों। आं गुवाहाटियाव बेखौ स्टक खालामफैदोंमोन बेखौ लाङो होननानै फैनायाव आं बेखौ लाबाय। माने जोंना मेनुफेक्सारिं गुवाहाटियाव गैया नालाय बेनिखायनो आउट अफ स्टेटआवसो आङो बेखौ अर्डार खालामदोंमोन। बेहायनो आं हाबलांनो होननानै फैबाय। बिराद मोजां साफा जायगानि सिङाव हाबनानै मोजाङै देखायबावगोन आं नोंथांमोननो। चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामाखैबा लोगोफोर आं बिदिनो नोंथांमोना देखायनो हायो। बेनार गोजा जाबो दङ भुपेन हाजरिका बियो बे टटेलि माबा पिक्सारा दंजोबो भुपेन हाजरिका मेम्बार्स स्पिरिट कमिउनिटिस गथ' बावलायनाय दङ बिराद मोजां नायबाय बिनि गोदोनि फट'फ्रा दंजोबो आरोना बिराद मोजां। बे साइडजों नायनि माबायदि बिजाबो बेनो दंजोबो। साइडआवबो गोजौआवबो थांनो हायो। नै लिफ्टबो दंलायो गोजा। आं नै सिङाव हाबबावनोसै माबायदि नायहैनो
सिङाव माने एक्सुलि बे गाहायाव मा दङ नायैनि आं बे गाहायाव थाङो बेना दंजोबो गाहायाव थांनाय आं मा दङ नायगोन बेखौ फैबाय बिराद साफा जायगाया सिङाव फैबाय आं गाहायाव गोसोआव बेयो बुंनो खोमानो बिराद साफालै जायगायानो गैया बिजाबो दङ बक फेल्स बिराद मोजां माबा बुस्थु गैया गोजौआव दङ देखायबाय नै गैया खाथियाव देखायनाय नामा हारा मुनाफोरखौबा नुब्ला नुवाफोरखौ नायजानाय गामिखौ दायो लिपसोलै बेयो लिपसो खोमा नङा बेफोरबायदिबो नुदों लिपा नङा नङा लिपसों बियो बेलेग बुस्थु नङा लिपसों सायावबो दङ सायाव माबायदि मारिनि सायाव बिराद मोजां जायगा साफानो आं साफा लाना फैबाय चेनेलखौ नायनो साबस्क्राइब खालाम हा साबस्क्राइब खालामाखैबा नै बे सिङावबा मा दङ मिथिया हाबनो हायो खोमा बिजा गारनो गारदों माथो न' सिङाव ओइजा गान गावगासिनो साइडजा बिराद साफा सम मोनोब्ला नोंथांमोनाबो फैबानो जाबाय मालाबा बिराद मोजां जायगाया बिराद मोजां बिबार बारि मा बारि दंजोबो सोब भुपेन हाजरिकानि गोजा नोंथांमोनाबो नायफाय बे माने जारिमिनारि नालाय बेनिखायनो नोंथांमोना देखायनो सेस्था खालामबाय नै बिबार बारिफ्राबो बिराद मोजां गोजा जायगाया साफानो ओरैनो दुगैनाय माबा दैबो दंबावलायसो दै दंबावो नै जानि साफाथार दैयाबो बिजा ओमफ्राय बेयो दङ साफा जायगा आं सेन्देल दोनदों बेयो आं दायो ओंखारलांनोसै बिराद मोजां खाथियावनो दङ नालाय मालाबा फैनानै नोंथांमोनाबो नायबाय मोजाङानो बिराद साफा खालामना लाखियो बिबार बागान मा बागान दंफां लाइफां दङ नोंथांमोनाबो मालाबा नायफाय सम मोनोब्ला मोजां जायगा गेटआव सिकिउरिटिफोर थायो ओंखारलांनोसै आङो दा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बेखिनियावनो फोजोबबाय दे गय दंफाङा बेबो मोजांथार माबा बिफां बेबा मोजाङानो नायनो ओंखारलांनोसै दा पुलिसफोरबो थायो थाइजौबो दंलायो निजा मोजांथार मालाबा सम लाना बेरायनो फैदो नोंथांमोनाबो गुवाहाटी इउनिभारसिटि खाथियावनो बारा गोजानावबो नङा